शकिं चेनेलनिफ्राय आंनि नायगिरि आरो आंनि लोगो बा साफ्रोमखौबो आङो खुलुमहरनाय थाबाय। दिनैहाय मोनसे मोजां जायगायाव फैदों जोङो अरुणाचल होननानै बुंगोन। सोरबा सोरबा गोजाननिफ्रा अरुणाचल होनबा बिराद नायनो लुबैयो, नायनो हागोन। अरुणाचलनि सिनारिफोरा बिराद मोजां। दिनैहायथ' 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे, दिनैहाय फ्रि टाइम, बेनिखायनो माने अरुणाचल मोजां जायगाफ्राव नायनो जों फेमिलि फैदों। बिराद मोजां, फैनो हागोन गोजाननिफ्राबो। नाथाय बेनो गोजाननिफ्रा प्राय फैयोब्ला पास खालामनांगोन। सोरबा जुदि सोंहरनो गोसो दंब्ला इनबक्सआव फैबानो जाबाय, सोंहर। मानो होननानै बुङोब्ला 1 सेकेन्ड आं एसे जुइस लोंग्रोनि, कफि नेसकेफ। बिराद मोजां अरुणाचलाव। अरुणाचलनि जायगा, अरुणाचलनि माखासे प्लेस, अरुणाचलाव माखासे दै बारजुमनाय आरो बिनि मौसम, थान्दा हावा बारफोरा बिराद इन्टारेस्टिं। बेनिखायनो नोंसोरनो आं देखायबाय, मोजां मोजां सिनारिफोरखौ बिदिनो देखायलांबाय थागोन। नायबाय था, हानायमानि नायलांबाय था।